इंजीनियर बन गया। ऐसा अभी भी बहुत है हमारा इंडिया में, असम में बहुत लोग हैं, मतलब ऐसा मतलब आगे जाने के लिए बहुत रास्ता मिला नहीं, लेकिन अभी रास्ता देख लिया। ऐसा हम जो माँ बाप है वो लोग कोशिश करना चाहिए, रुकना नहीं चाहिए, माना नहीं करना चाहिए। हिंदी भाषी में भी हम जगह ले सकते हैं। अभी फ्लोरिडा जगह दिखा दिया, आप लोग ने पूरा वोटिंग करके फ्लोरिडा पूरा नंबर 1 में इंडिया का। ठीक है सर, आं गासै रायजो राजाखौनो खावलायो बेफोरबायदि नाजा जों मोनफिनबाव दिनै जागा मोननाया जोंनि लामा ओंखारबाय। बेनि थाखाय नाजा बादा होनो नाङा, जेब्लाबो बिमा बिफाया जों बादा, आं दिनैयाव लागै बादा होआखै फिसाखौ। आं फिसाखौ माबानो थांबाथाय अडिसन होनो थांबा फिसाजोनो सिङाव लाना थाङो, आं फुटपाथाव उन्दुना थायो, अखाबो हायो, सिजायो आङो। गोजौ थाखोआव मोनहैबाय, नोंसोरनि नाजानायाव, फिसानि नाजानायाव, सेस्था खालामनायाव दिनै थाखोआव मोनहैबाय। बेबायदिनो नोंसोरखौबो दिनै आगोलाव थांहोनो हागोन होननानै गासै रायजो राजाया, बिमा बिफाया फिसाफोरखौ बादा होनो नाङा, आगोलाव आवगायनो थाखाय नाजा। बिनि थाखाय आं गासै रायजो राजाफोरखौ खावलायनाय जाबाय आरो लोगोसे खुलुमनाय जाबाय। पुरा आसाम हादोर, पुरा इन्डियानि गासै रायजो राजाफोरखौनो आं खुलुमहरनाय जाबाय आरो गोजोन्थों। बेनि थाखाय गासै रायजो राजाखौनो खेबसे खुलुमहरनाय जाबाय। गोजोनदों। प्रनिताखौ आङो, प्रनिताया जेब्ला 6 बोसोर जायोमोन, बे समाव प्रनिताया मोसायोमोन। होमबा जोंहानियाव जेबो गैयामोन, टिभिबो गैयामोन, रेडिअबो गैयामोन। जों दिल्लीयाव थांबा आं ओरैनो आखाइ खबनानै बर'नि मेथाइ खननानै माबा माबि आं जेखौ गोसोआव फैयो बेखौनो खननानै आं मोसाहोयोमोन। बिनि उनाव प्रनिताया स्कुलाव मोसादाव, कलेजाव मोसादाव, प्रग्रामाव मोसानानै गोसोआ जाहैदों गिदिर प्रग्राम खालामग्रा जाहैदों। आं बिराद मोजां मोनदों नोंसोरनि सिगाङाव आं गसंदों आं सानाखैमोन कि नोंसोरनि थाखाय आं लाइक DIDनि सीजन 5 नि विनर जागोन। और आं मिथिगौ आं स्ट्रागल खालामदों, नोंसोरबो स्ट्रागल खालामदों, आंनि थाखाय भट खालामदों, बिराद लव होदों आंखौ, बिराद सपोर्ट खालामदों नोंसोर। और इनि थाखाय नोंसोरखौ आं बिराद दिल से थैंक यू सो मच, धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। और आज आप लोगों ने मुझे इतना सम्मान दिया, उसके लिए भी बहुत बहुत शुक्रिया। थैंक यू।